Hello everyone, welcome back to my another vlog and welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ गासिबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबावनाय थाबाय। सल'गोफोर जों कलेजाव थांनो माने जोंनिया कलेजाव दिनै फ्रेशार्स डे दं नालाय दा इयाव जों थांनोसै आरो जिखिनि हायो नोंथांमोननो खिथानो नाजालांसै दा ओरै गासिबो सात्रफ्रा थांबाय थानोसै गाइस माने नोंथांमोना नायलांबाय था दिनै भिडिअखौ। लेट्स गो। मबाइल केमेरायाव बेखायनो लाजियो दां बानायनो गाइस ब्लगा केमेराया जाथाराना आंना ओंखायनो बानाय लाजिनाय फैयो। गासिबो मालाय आइफन दिखुनजोबगोन दा आइफन गासिबो आइफनजों खेबजोबगोन दा आंनाबो एन्ड्रइड जागोन आरोखि दा नायलांबाय था जिखुनु आं खिथालांबाय थागोन लोगोफोरनि आइफनखौ लाथ'नानैबाबो आं भिडिअ खालामगोन दा नोंथांमोना नायलांबाय था। स' गाइस फाइनालि आं दा नै सफैबाय ओमफ्राय गेटआवहाय नै बेफोरबायदि साजायदों माने नोंथांमोना नायनो हागोन गेटआवहाय बेबायदि साजायदों आरोखि ना आरो नै बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन नै माने बेयावहाय सेल्फि जन साजायनानै होनाय जादों आइ लाभ जिसिएस लिरनानै। दा लोगोफोर माने आङो डाइरेक्ट प्रग्राम जाग्रा स्टेजावहाय फैखाबाय माने दिनै जोंनिया प्रग्राम दं नालाय माखासे दा प्रग्रामखौथ' आं खिथालांनो हानाय नंलिया मानो होनोब्लाथाय भिडिअआ बांद्राय गोलावद्राय जागोन बेनिखायनो सर्ट आं खिथालांनो जास्ट नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना। दा जोंना प्रग्रामाबो नै स्टार्टआनो जाबाय मानो होनोब्लाथाय बयबो नै फैजोब्बाय स्टेजाव दा जि हायो नोंथांमोना आं खिथालांनो नाजागासिनो। दा लोगोफोर नै बेवहाय नै माने जोंनि बर'नि ट्रेडिसनेल डान्स मोसानो थाखाय रेडि जाना दोङो दा नोंथांमोना आं सर्ट खिथालांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय था। So guys, नै दा जाग्रोनि बेखौ नै जाना लाग्रोनि आरोखि नै गाव खिबायमोन दा जाना लाग्रोनि देखायलांगासिनो दं नोंथांमोननो गासिखौबो। दा गाइस माने लान्च खालामखांनानै जोंनिया माने रेगिं टाइम फैबाय आरोखि ना माने आङो प्रग्रामखौहाय माने भिडिअआ गोलावद्राय जाजानो गिनानै आं खेबाखसै माने होआखसै दा जिखुनु नोंथांमोना नायलांबाय था रेगिं खालामनायखौ दा बहुद इन्टारेस्ट जागोन। रेगिं खालामनायनि सिगां नै बेयाव नै माने राजबंशी डान्स ट्रेडिसनेल डान्स मोसादों दा नोंथांमोना ससे नायनानै लादो आरोखि ना। दा लोगोफोर जोंनिया नै रेगिंआ स्टार्ट जाबाय माने रेगिं माने गोदान स्टुडेन्टफोरखौहाय माने इन्ट्रडाक्सन लानाय आरोखि ना दा नै जोंनिया स्टार्ट जाबाय दा नायलांबाय था बहुद इन्टारेस्ट जागोन। जोंना बयस हस्टेलानो हेन्साम देलायना फैखादों माने सोरबा सिख्लाया गावसोरखौ बोखोगोननि आसायाव फैखानाय दा। खुलुमबाय आंनि मुङा जया नार्जारि आं BA फार्स्ट सेमिस्टाराव फरायो आंनि गामिनि मुङा सानजाबुंखा आं रामफाब्रि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय फैदों आंनि थांखिया टिचार। मा खालामनो मोजां मोनो? खुलुमबाय आंनि मुङा अन्जनाथ नार्जारि आं पखालागि गामिनिफ्राय फैदों आरो आं बोसोरखौ सुराइबेल जुमदुवाराव टिचार जानानै फैदों। जाखो फिलिसा जलङा मानसिफोरनि सिगाङाव नाम गाज्रिखौ होनो दे मा फंबायनिया मोजां मोननाय दंना गैया? बे कलेजाव हाबा दा बे दाबो कलेज हाबथ'वाखै। फसायनायथ' गैया आदा खाथारि खिन्थानांगौलाय गैया थगायनो नाङा फंबाय लाजिबा खाजि गोमायो होनदों दङबा बुंनानै लाखा। गैया सानैबो थगायबाय दा ना सानैबोसो गोसोलायदों? सानैबो हस्टेल थाग्रा नालाय दाख्लैथ' लोगो मोनलायखांबाय बिसोरो दस्रा सानैजोंसो मेगन खेबलायबाय दा ओंखायनो माबायाबो नामाबो सिगां सानैजों। थांद' फंबायमोन बिनानावमोन लायद' बे माबाया एसे बोखारना होथ'दो स्पिकारा मोसानांसिगौ बिस्रा गावबा फसायनायखौ लायनानै गैयाबाबो होनबाबो नों थाबथाबाय नालाय।
लायदो दे थांद' ओंखायनोथ' मेरला दंमोन गाया माबायाव सिखारग्रा बयस हस्टेल हिनसाम देरलां फैदों देगारसिंमोन निबासि फिसायमोन थांद' आं लायबाबो गोसोथोनाय नङा आदा ओरैनोसो इन्टारेस्टआव लायगोन आं नों गोसोथोनायखौ लायोना गोसोथोयैखौ लायोना गोसोथोनायजों नोंसिनि खोथा बुंनि खोथा बियो नों दा लायदोल' नानियाबो लायदो थां हस्टेलजोंसो लाबोलायजोब्बाय हस्टेलनिखौ लाबोबाय गावस्रा माबानिसो जाबाय मा होनो बे मोसौआ हालिनै हाबजागोन गावसिनिजों थानायजों क्लस नङाबा बिनिखौ बे जालायगोन नालाय नोंहा दे एबार गानि नोंसोर सानजों मोसानांसिगौ आखाइ हमलायनानै दे गाना हो सार फंबाय ओमफ्राय बिनानावा करिना नार्जारि बोरो बे हस्टेलना सिख्लाफ्रा सेंग्राफ्रा बहा दं बोरो नायना आखाइ सिख्ला आंनि मुङा मुस्रि सोरां बसुमतारी आं जन्था कलेजनिफ्रायनो ओइस आनजादखौ उथ्रिदों 68 जौखोन्दो लानानै आंनि गामिनि मुङा नाम्बार 1 महेन्द्रपुर पिअ गङिया पुलिस थाना कुसुगाव आंनि जिउनि थांखियानो जाबाय फोरोंगिरि जानाय आंनि हबिया आं ओरैनो थानाय समाव बिजाब फरायनानै मोजां मोनो आरो बेलासिबा फोथाराव फुटबल गेलेयो दे सुंद' बानायना जानो रोङा ओमफ्राय बायनानैसो जायो नोङो फास्ट फुड जानायाव माबायदि जायो बिनि एक्टिं खालामनो हागोन नामा एक्टिंखौ आं खालामनो हानाय नङा हानांगोन नों जायोबा नों हाथारनांगोन नों जानो मोजां मोनो नालाय खनसेल' जाबाय खनसेल' देखायनो थिनदों नालाय ओंखायनो खेबसेल' जानाय जाबाय आं चिकेन चाउमिनसो जादों चिकेन चाउमिन दे एसे एक्टिं खालामनानै जालाय एसेसो गोथाव जाबानो जायो माने गोथाव बिदिनो जाखायो गोथाव नङाबाबो गोथाव नङाबाबो एखेयैनो जायो आङो माने टेस्टआल' आलगा जायो आरोखि दा बे बिलुना होफैलै बिलुनखौ बुजिदों गोखा जेबो नङा बे गोखा जाबाय इनि बेबो दं माबानांसिगौ बिस्रा सानैजों मोसानांसिगौ
Mana maba mana? Ini dah lampu itu deh. Cukup sampai sur. जाबाय दां आदा फंबाय बे बिलुना लानानै फासयफिनलाय दे फासय एसे नों बबे पजिसनाव गेलेयो बल जोयोबा जेनेरेल लागावबाय जेनेरेल लागावो नोङो होनबा खारथिंजोबखायो बला दोनदे जेनेरेल लागाव बोरै थगायनानै सोफैदो नोङो ओरै नांला हैयो नामा नांला हैथोंसै दे जो बियो बिरलाबायसोना दा बे जो जानाय नङा बै फै Saksi lupa ini soal matai. Bro सानैखौ सिख्ला लायना मोसानोसै बिसोरखौ दे नोंसिनि इन्ट्रडाक्सनखौ आं नोंखौ हिन्जाव सानदोंमोन नामाबो एसे माबा नालाय दे नोंनिखौ सिगाङाव माबाखौ होनांगौमोन मुस्रि मा होनलायनायखौ होनांगौमोन दे गासै बिदिन्था जाजारि आं कुसुगाव इउएननिफ्राय फंबाय र' मिथिबाय नोंनि मुं खिथानायनि उनावहाय नोङो मेव होनफादे आंनि मुङा अमुक बसुमतारी मेव आं उमुकनिफ्राय मेव होननांगौ मिथिबाय दे मावजि गाबना दा औ दे खुलुमबाय आंनि मुङा बिदिन्था जाजारि मेव आं कुसुगाव इउएन एकाडेमिनिफ्राय एसएस हान्जाखौ उथ्रिनानै फैदों मेव आंनि गामिनि मुङा नं थाखामपुर हाब्रिल मेव आंनि हबिया आं ड्रयिं खालामनो मोजां मोनो मेव आंनि थांखिया डिफेन्सआव आं आर्मि नङाबा कामान्डु बे मोननैनि थांखियाव आंनाव जित दं मेव दे पुनि नार्जारि आं बिसुरे बासपारा स्कुलनिफ्राय फैदों आंनि हबिया जाबाय रिल्स नायनाय आंना जिउआव थांखिया मोनसेबो गैखाया थालां थादों माइक्र'फनखौ बोखोनानै रायलाय फंबाय दे फंबाय ओहै जागायलांदो दे आं बिसमुरि बासपारा स्कुलनिफ्राय फैदों आं ओरैनो थानाय समाव बांसिनानो रिल्स भिडिअ नायनो मोजां मोनो आंना जिउआव जेबो थांखियानो गैया थांखिया माने मा होनो बेखौ प्रसेसिं आं जेबो गैला दे गुदि फिसौ जेबो सोंला गोसोनाय दंना गैया गैया आदा क्लास दं नियमा बा थांगोन खोनाया नियमा बा थांगो मेव एखि होना खोन्थायावबो मेव होननांगोन नोंसोरबो गैया नोंनालाय गोसोनाय गैया आरो आं लाथ'वाबो गोसोनायखौ गैयालाय फसायनाय गैया खोनायाखै फसायनाय गैया फसायनायबो गैया ओइ सिख्लाफ्रा सोरबा फसायो नामा फंबायखौ नोंहा सिख्लाफ्रा सोरबा फसायोबा गाखोबोखा आंहा हिनजाव फंबाय ओहै होननांगौ आखाइ थिखांनायफ्रा सोर दङ सिंगेलालाय बाव सिंगेल सिंगेलनि खोथा गैया फंबाय नों जेखौ फसायदों बेखौनो दामब्रुं होनदो लाबोदो
ओमफ्राय माबाया फंबाय ओहैजों फंबाय मेवजों हान्थु खरायद' माबाबायना नोंसोरो माबाबायना ओंखायनो दे माबा दं माबाया बै स्पिकाराव हमना हो दे बुंबाथ' सोर मा बुंनो नागिरदों दे बयबो आखाइ खमनानै हो माथो दासो जादों दाया सोरनि दे गाना माबाद' सैया सैया खालामो नोङो गोरा जाबाय औ चुरा के दिल तेरा चली में चली